मिसाखौनो आइखौ फन खालामफ्लानि र' गाबफ्लानि खोनासंहोनि बिसोरखौ मिसाखौ मानि रायज्लायखानियानो र'। हेलौ आइ मा खबर? खबरा मोजां र' आइयै मिसाखौनो नोङो माबा माबि बुंफ्ला दै ओमफ्राय आंबो गाबफ्लागोन। माने आं नोंखौ बेमारनि बागै सोंबाथाय नोङो बांद्राय जादों होननानै मिसाखौनो गाबना दिन्थिफ्ला आरो। जागोन दे आइ जागोन। र' मानसिफ्रानो फैथ'वाखै र' फैथों। ओमफ्राय मानो फनखौनो हराखै? आं बेसेबा सानगासिनो दङ माबा जाखो होननानै। चान्स मोनाखैलै आङो चान्स मोनाखै रायज्लायनो नोंजों। आइयै बिबारि आब' फैनाय रखम मोनदों र' आं मिसाखौनो बेमारि रखम दिन्थिफ्ला दै। बेमारि रखम रायज्लायफ्ला जेनेबा नोंना केन्सार बेमार जामारदों बेफोरबायदि। जागोन दे आइ जागोन आंनिया ओरैनोबाबो हाथाया साना दंखायो। फैबाय सिथारो। ओमफ्राय आइयै ओंखामलाय जानो हादोंना हायाखै दा? हायाखैलै फिसा। आइयै नोङो जेबो सिन्था खालामनाङा नोंनिया हामगोन। नोंना केन्सार बेमाराबो हामगोन मानो होनबा नोंना बांद्राय जाथ'वाखै। डक्टरानो बुंदों हामगोन होननानै दानिफ्रायनो जुदि नायोबा हामगोन होननानै। आइयै आब'आ मोजाङै नायदोंना नायाखै नोंखौ? ओंखामफोरखौ मोजाङै होदोंना होआखै? आं थांगासिनो र' साननै नङाबा सानथामनि उनाव थांगासिनो। आंलाय फैसा मोनबाथाय दिनै नङाबा गाबोननो थांगोन सानदोंमोन। नाथाय दाहालागै फैसा होआखै माथो आंनो। आइ जमुना आंखौ नोंसोरो थाब डक्टरनाव लांदो नङाबा आं थांना थानो हानाय नङा। दा डक्टरा एसे जानायावनो नायनो होदोंमोन आंखौ। नंगौ आइयै दा फैसायानो गैयाबा एसेबां बिबथिंबाय आङो नाथाय रावबो होआ माथो। बिबारि आब' आरो मोस्रोम आगैयाबो आंनो नोंनि ट्रिटमेन्टनि थाखाय फैसा हरनो होनदोंमोन। नाथाय दिनै सानथामानो जाबाय आङोलाय माथो फैसाखौनो जासियाखै दाहालागै। आंलाय दिनै फैसाखौ मोनबाथाय न'आव थांगोन सानदोंमोन दिनैनो। होमबालाय आंनो रावबो फैसाखौनो हरमारला खोमाहाय। आं थैमारसिगोनहाय फिसा नोंसोर आंखौ मोननाय नंमारला। आंनाथ' दा बेमारा बांद्रायसो जानो हमबावबाय। ओंखामखौबो मोजाङै जानो हाया उन्दुनोबो हाया। आं थांना थानाय नंलालै फिसा। नोङो गाबनाङा नों थांना थागोन। आं दङना आं माबा मोनसेबाबो खालामगोन। नों थैनो हाया। नों आंखौ गालांनो हाया आइयै नोङो गाबनाङा। नों गाबनाङा। होमबा दिनै खजानाखौ फाननो थांमारनांसिगोन। आखायावथ' आंनाव एसेबां फैसा गैया। बोरैबाबो मोनो हरनांसिगोन दे माथो खालामबावनो आरो। जोंनि अनगा आरो सोरथ' फैसा होबावनो बिसोरनो। दा जों जुदि फैसा हराबा आनैखौथ' डक्टरनाव नायनो हानाय नङा। मानो होनबा बिसोरनाथ' थाइसेबो फैसा गैयानो। दा जों हराबाबो जायाना फाबबो नांगोन। जों जुदि फैसा थानानैबो हरा होमबानाथ' बाथ्राया गाज्रि जामारगोनलै। फाबाथ' जोंनाव नांमारगोन। र' आङो खजानाखौनो फाननो हरनोसै एसे। आइयै बिबारि आब'आ थांबाय। जोंनि रायज्लायनायखौ खोनादों दे। दा नोङो दोनथ' उनाव दे आंनिया हाथायानो सानाया हामाखैहाय फिसा। दे जागोन दे बिसोरो फैसा हरखागोन ना आं मिथिखागौ। फैसा मोनबाथाय थांखानोसै ओमफ्राय नोंनि हाथायखौ बख'हैखानोसै। दे आइ दे। बा दिनैसो लामायाव ओंखारबाय आं। नों लामायावसो दंफैयो? औ आब' लामायाव फैथारखोमोन नालाय बेनिखायनो फैदों आं दिनै। जमुनाखौबो लाबोफानांगौ। आं आरो दसे समल'सो फैदों नालाय बेनिखायनो लिंलिया। माबा मोस्रोम जमुनाखौ नोङो दखानसिम लांनाय। माने आब'? माबा आं खजानाखौ दिनै दिहुननो नागिरदों र' फाननो हरनो नागिरदों। मा? खजानाखौलाय मानो दिहुननो नागिरदों? मानो फाननो नागिरदों आब'? आनैनो माथो फैसा नांगौनो केन्सार बेमार जादोंनो दा। नायाबाबो मोजां जानाय नङानो। दा डक्टरा बुंदों माथो एसे जानायावनो नायबाथाय हामगोन होननानै। बेनिखायनो आरो हरनोसै एसे फैसा। जों हराबालाय सोरथो हरबावनो। हराबाबो जाया बोरैबा मोनो। फैसा थानानैबो जुदि हराबा आरो फाब नांनाय रखम जायोना। जेमानबाबो आंनि आमाइनिनो हिनजाव। आरो दानि बिमा फिसा फनाव रायज्लायनानै बेसेबा गाबसोबायबो बोरैबा मोनसोदों आं खोनानानै। बेनोथ' बोरैबाबो मोनो। दे माथो खालामबावनो आरो हो आरो दङबालाय। दा बेनोथ' आखायाव फैसा गैया खजानाखौ फानबासो फैसा मोनसिगोन। दा टिल'खौ फाननो हरनोसै आङो। बेनिखायनो नोङो जमुना आगैखौ दखानाव लांथ'नाय जोङो खजानाखौ दिहुननि। खजानाखौ नुनांगौबा आरो दिगदार जागोन ना। होमबालाय लायनि। जमुनाखौ बुंबानो जाबाय थु जमुना मेथाइ जानो थांनो होननानै थांगोन दे बियो मेथाइ जासुलिखा। जागोन दे आब'। जों जुदि बिनो फैसाखौ होनाय मोनबा दिनैनो थांगौमोननो। माने आंनि सिगाङाव बुङाखै देनाय बिमाजों रायज्लायनायाव बुंदों। बिबावनो साहस मोनाखै बे जोंनियाव। बेनोथ' दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया।
खजानाखौ एसे फाननो हरनोसै ओमफ्राय आरो जा मोनो बेखौनो हरफानोसै आरो जोंनि अनगा रावबो मदद खालामग्राबो गैयाना बिसोरनियाबो औ बेनोथ' खालामाबाबो जाया दे लांफैदो जुमुना बेखौ औ धोनि जानायनिफ्राय मानसिफोरा फैसा लुबैनो फैथारोलै जोंहानाव ओरैनोबा सिगां सिनायनो हायामोन फैसा गैयि टाइमाव रावबो सोयामोन जोंफोरखौ भिखारि सिखारि होनथियोमोन नै टिल्लु खजानाखौ एसे फाननो लां मा फैसा गैया नामा ओहो फैसायालाय अबाव थाबाय थानो खरसा जाजोब्बाय थेवब्लाबो बेफोरबायदि दिहुननाङामोन खजानाखौ मिथिगौ ना दानो जुमुनाबा नुबाथाय जुमुनाया गैया मोस्रोमजों दखानाव थांदों आं मोस्रोमखौ दखानाव लांनो होदों बेफोरबायदि मानसिफोरनो फैसाफोरखौ रानना होबाय थाबा जोंहानियाव थानाय नङा माथो दखानखौबो होननाया दाबो होनो हायाखै मा खालामनो नागिरदों दा माथो खालामबावनो आरो फैसा थानानैबो जुदि जोंफोरो एसेबो हेफाजाब होआबा गाज्रि खोथा जागोन ना थाब नांगोन जोंफोरनिया माइबानि थाब जोंफोरखौ जेरैबायदि बाहायोमोन सिगाङो बे खजानाया फानै फानै जोबसिगोन आबो मिथिगौ ना हरनोबाबो एसेल' हर दे फैसाया बेसां हरनांगौ बे खजानाखौ गरसे फानबानो 10,000 मोनखायो नङा होमबा गरनै फानहैनोसै नाङा दे गरबासो फाननो लां खेबसेखिनिखौ जोंफोरनो मदद खालामसै आरो माथो खालामबावनो हे भगबान इसोर 50,000 मानि हरनो हाया मिथिगौ ना खजानाया फानै फानै आधाबो गैला सिगां एसेबां भर्तिमोन बेफोरबायदि फाननानै मालायनो फैसा हरबाय थाबा मा खोथा जागोन देनाय जोंनिथिं माथो थानायानो नङा दे खेबसेखिनिखौ हरथानोसै मानो होनबा दानिफ्राय नायाबा माथो मानसियानो थैगोननो दाथ' मानसिखौ थैनोबो होनो हायाना बेफोरबायदिनो जोंफोर जुदि गासैखौबो अनो होमबालाय माथो जोंनिथिंजाय थानायानो नङा आब' एबारनिफ्राय खजानाया आंनो हरदो आं दोनगोन मोजाङै नोंसोरनि आखायाव थाबाथाय नोंसोर फाननो जाबाय थायो जों दा दखान होनो नागिरनाया दखानखौनो होनो हानाय नङा नोङो जुदि दखानखौ एसे गिदिर खालामनो सानदोंबा बेयावथ' लाख लाख थाखानि माल नांगोन होमबा दा खजानाखौ जुदि जोंफोर बेफोरबायदिनो फानै फानै मालायनो फैसा रानना होबाय थायोबा जोंनिथिंजाय इसेबो थानायानो नंलालै आं बोरैबासो मोनसोबाय एबारनिफ्राय खिन्थु हरनो मोनला दे रावनोबो खजानाखौ आंनि आखायाव हरदो आं दोनगोन एबार मोजाङै आरो नोंखौबोथ' हाबा हरनांगोनलै आरो आंबोथ' हाबा गिदिर खालामनांगोन होमबा हाबायाव खथ' फैसा नांगोन खथ' फैसा खरसा थांगोन होमबा बेफोरखौ सानाखै मानो जागोन दे बेनो लास्ट नोंनो लानो हासिगोन दे खजानाखौ नोंनो लाखिना दोनदो आं लाखिला एसेबां अनसुला जानानैबो लाब गैयालै दानि जुगाव जोंफोरखौलाय सोथ'नोमोन बावगारजोब्बाय नामा खोथाफोरखौ नोङो गुबुनफोर बायदिबाथ' फैसा होनाया बादो जुमुनाखौ सैया खालामगौमोन मिथिबाय जोंखायसो मोजाङै माथो होदों जानो होदों थानो होदों फैसाबो हरनो ओंखारलायदों जोंफोरखौ जेरैबायदि गाज्रि बाहायदोंमोन गोसोआव दङ आंनिया गासिबो फारि फारि गरसेबो माइरं हरफेरा गरसेबो आलु हरफेरामोन दाबो गरबा मानि लाङा आङो गरथाम लांगोन दे गरबा लांथार दे न'आवबो ओरैनोबाबो फैसा नांगौ जाखादों जाबावनो सिगांनि बायदि भिखारि जाबावगोनलै जोंफोर भिखारि बाराबा जाया दे गिनाङा गलाब नोंलाय माथो गांसो जानो गारै खारथिंबायसो दङ गांसोखौनो जानो नागिरथारा आइ लाइमोन मोसौ गुमनो फैदों नामा औ ओमफ्राय नोंहालाय अबावथो थांनो नागिरदों ओइ खांख्रायसो नागिरना फैदोंमोनलै आङो माथो दुब्लियाव खांख्रायानो गैथारा दा बायसेयालाय अबाव खांख्राय ओंखारनो जाथ'वाखै दे मोनथियालै जेबो गैया जादोंलै माजों ओंखाम जानो माजों ओंखाम जाया जाबाय दं आं ना फुवासे बायना लाबोनो हाया नङाबा बेदर फैसा गैयालै आइ अबाव मोननो नोंनाव दङबा हरथ' आंलाय अबाव फैसा मोनलाबायनो गैया आंनियाव फैसा औलै नोंबोलाय अबाव फैसा मोननो मालायनि न'आवसो दंफैयो जावायसोआलाय माथो खबर मा जेबो खबर सबर गैया ना मायो खबर लानांगौ गेजेर गेजेर आफा नोङो जावायसोखौ नाम लायाबा जाया नामायलै मा सानफ्रोमबो लोगो मोनबानो जावायसो खालि जावायसो नोंलाय मिथिखागौआनो माथो बेजों आंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै फाथैलाय बिसिगोनसो र' आं नाङा आइ नाङा फाथैलाय बिसि नाङा मिथिगौ ना बेफोरो गाज्रि खोथा सासेजों गोसथोनानै हाबा जादों सासेजोंनो था नांज्लायबाबो खमज्लायबाबो सानै साथामजों हाबा जानो साननाङा मिथिबायना जोबोद गाज्रि खोथा नोंनि बायदि नङा आं मिथिगौना आफा नोंनि आखलखौ लायाखै आं जेनेबा नोङो मा सानखौ आंखौ आफा आं माने आरो सानै साथाम गोसथोबावनानै हाबा जाबोगोन नोंनि बायदि लेथ्रा गोसोनि मानसि नङा आं मिथिगौना लागिबा आं हारसिंनो थागोन आं रावखौबो मोजां मोनलाबो रावजोंबो हाबा जालाबो
बिदि नङालै आइ बिदि नङा माबायदिथ' मालाय अय एसेबांथ' रागा जोङो नालै हामालै आइ हामा आंखौ मिसाखौनो अनफ्लाना दिन्थिनाङा दै मोनथिबायना आफा गलाब थुदो थांसै न'आव अय माथो मोसौआबो बुजि मोनलायोलै लिंनाय लोगो लोगो थांबाय रखर मोजां बाथ्रा बुंबाबो गाज्रिसो मोनो नै लाजि मोननानै थांगारगारबायसो नोंलाय बेसेबां दिनथ' बेफोरबायदि हौवा गारना थानो उनाव नांगौ जाफिनगोनथ' नोंसोर दा मा बुजि मोननो जेबो बुजि मोना नाथाय आं बुजि मोनजोबो बुंबाबो दायसो नाङो बुङा सानबाबो बुंफ्लाङो नुबानो दौ थांसैलै रखर खांख्राइ नागिरनो फैबाय गैया मासेबो मोनदिया दा थांनानैलाय माजों ओंखाम जाहैनो संख्रि गोजाजोंनो ओंखाम जाहैनांसिगोन आरो बानलुबोसो गैबावा साख्रियाबो गैला बैथालि रांखावरिनि थाखाय गासैबो थेर बेथेर जालांजोब्बायलै मानसियाबो थैनासो दङना ना थांनासो दङबा थैबाबो गाहामलै बेफोरबायदि मानसिया एम्फौ नांबाथ' आरो बांद्रायसो मोजां मोनगोन बेथो